हेलौ लोगोफोर, जों नै दा गोदान भिडिअ लाबोलायबाय। जानो हागौ नोंथांमोनाबो मोजाङै मोजां दङ इसोरनि अननायाव। जोंबो मोजाङै मोजां दङ, बिमा फिसाया जेबो जाथ'वाखै भगबाननि अननायाव। दा नै जोंना मामिया बिमानि दख'ना गिदिर लाबाय आरो गाननो सोलोंसिगोन। हिनजावसा गथ' नालाय दख'ना गाननो ज्रोम जाखायो, बयबो मिथिखागौ। थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांदो जसमिनि दख'ना गानना सोलोंनायखौ। दे स्टार्ट। लोगोफोर, आङो गानफेराखैबो हारसिङै, ओमफ्राय आङो सोलोंफेराखैबो आरो दिनैसो फार्स्ट टाइम आं इखौ दख'ना गिदिर गानगोन आरो जागोन ना जाया मिथिया। नोंथांमोना जुदि दख'ना गाननायाव मायबाफोर भुल जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा हो। आं स्टार्ट खालामसै। बिथिं मोनलाय बिथिंनो दा फार्स्ट टाइम गाननाय नालाय एसेबाबो आइजि बिजि जायो लोगोफोर। जोंबो गोदो बिदिनोमोन, लासैसो रोंलांखायो बयबो। दा गथ'आ आफस'स, सोलोंनो गोसो जानायलाय सोलोंथोंसै। बयबो गोसो जानायाव सोलोंबासो रोङो। दे अरजाया थांफाबाबो, रोंनांगौल'सो। दे रोंनांगौल'सो, जानांगौल'सो। दे खालाम। दख'नाखौ ओरै बोना लांब्रा, ओरैजाय। जाहांदों दे फानदो। मैला खालामजोबसिन खोमागोनहाय लोगोफोर। सरि गाइस। जों बिदिनो बिमा फिसा बिदिनो थायो लोगोफोर। एखमबा मोसायो, एखमबा बिदिनो गाननाय जोमनाय गानो, एखमबा सावगारि आखियो, एखमबा गिटार दामो। लोगोफोर गिटारबो दामो जसमिया, नोंथांमोननो नांगौबा बिहरनो हागोन गिटारनि। लोगोफोर कमेन्ट खालामहर, आं नोंथांमोननो गिटार दामनानै देखायनांगौ ना देखायनाङा। जुदि देखायनांगौबा कमेन्ट खालामहर। गिटारनि क्लास लायो नालाय। सानडेआव। नोंथांमोनहाबो गिटार क्लास लानो गोसो दङबा लानो हागोन। आङो रलिं मिलाव लाहैयो, दीपक शर्मा सारनाव गिटार क्लास लाहैयो आङो। नोंथांमोनहाबो सोरबा लानो गोसो दं नामा लोगोफोर? जाहांबाय लोगोफोर, गथ'आ गानजेननायबाबो रोंहांदों लायो। गाज्रिद्राय गानाखै। बिराद मोजां रोंगौ। हिनजावसा गथ'फोरा एसेबाबो देलायनाय गाननाय जोमनायाव बांसिन गोसो होखायो लोगोफोर, नोंसोरबो मिथिखागौ। थिग बिदिनो आंनाबो फिसाजोआ देरबोबाय, गोदान नांगौ जायो। सप्ताहि देलायनाय नांगौ जायो बेनो। लोगोफोर, नोंथांमोनाबो फिसाजोफ्रा बिदि नामा? माबा नङा मोनसे बिखाथारो आरो सप्तायाव खनसे। एखमबा आसान, एखमबा गस्ला, एखमबा सुरिदार, एखमबा सेन्देलाथ' खयबार जयो लोगोफोर। मबाइल रिसार्ज बायदिसो जाबाय, मास मोनसेल' खुनुरुखुम जोरो बेजों।
सुथार रोंबायना लोगोफोर रोंबायथ' दख'ना गिदिरखौ रोंबायथ' दे होहाब जागानाया जाबाय नङाना नैबे टेबनियाल' एसे बुदांदां जाबाय आरो दख'ना गिदिरा बिदिनो जाखायो लोगोफोर माबायदि नुखो कमेन्ट खालाम कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना होदो लोगोफोर आंनि दख'ना गाननाया जादोंना जायाखै बोथोरा थांदों हालो दैलो बैसोआ थांदों खोन्दो खोन्दो जन बिसोर आंखौ लिंहरदों खोमौआ देंखो रोजाबदों